Hello everyone, welcome to my YouTube channel. लोगोफोर बोरैहाय दं? नोंथांमोना मोजाङै दं ना? आंबो मोजाङै दं। नै लोगोफोर, आं बहा थांनो नागिरदों? आं दा बासाव जिरायबाय आरोना। जों मोनसे जायगायाव थांबाय थानो नागिरदों। दा बासा खारथ'वाखै। गेब्लाब्ला जिरायना दं। टिकेट दाननो फैबाय। टिकेट दाननानै थांनोसै आरोना। एकदम बारा नङा टिकेटनि बेसेना 20 रांल'। एकदम जोबोर खम बेहाय बास टिकेटआ। नै जोंना टिकेट होग्राया पुरा डिजिटेलसो। बेहाय सब डिजिटेल। बास स्टेन्डबाबो, टेम्पुबाबो, बास गारिबाबो सब डिजिटेल। थांबाय थाबाय गेब्लाब्ला जिरायना दं नै दा बासा खारथ'वाखै नालाय। ओंखायनो भिडिअ शुट लाबाय थादो। नाजाराया बिराद समायना लोगोफोर नायलांबाय था। जोंनि आसामनि बायदि एकदम खोन्थो लाङा बेहाय। सासे सानै साथामबाबो मुथुथे नेबाय थाया आरोना। डाइरेक्ट टाइमावनो खारखायो। नायलांबाय था लोगोफोर। जोबोर इन्टारेस्टिं जागोन। नै नाजाराखौ नाय। जोबोर समायना। एकदम थिं हन्डा कम्पानि दं जों थांनाय रास्ता साइडआव। माने बे हन्डा बाइक बेखौ बानायो। लोगोफोर दाथ' आसामाव बिराद धाम दुर्गा फुजा सोलिगासिनो दं। फुजा नायनो थांगोन थाङाखै लोगोफोर नोंथांमोना? जोंना गुरगावआव गैया दुर्गा फुजा। नैबिथिं बारा फालिया दिल्लीयाव दुर्गा फुजाखौ। गोरबोनिफ्रायनो दुर्गा मानाव आशीर्बाद बिखाबाय। नोंथांमोनाबो फुजायाव थांनानै दुर्गा माखौ खुलुमहैदो। नै आंना मोनसिगोन बासनिफ्राय आं ओंखारसिगोन। ओंखारबायनो आरोना मोनबाय। दा मेट्र' गाखोलायनोसै। मोनसे जायगायाव थांगासिनो आं लोगोफोर। नायलांबाय था। मिथिगोन दा उनाव बहा थांगासिनो दं। नै जोबोर समायना जायगाया। ओरैबायदि नाजाराया जा समायनाखा। नैबे मेट्र' स्टेशननि फ्रन्ट आरोना बियो। भिउआ बेना जोबोर समायना। मिलनलि ना मा होनना बुङो बे स्टेशनखौ? आंबो बारा मिथिया। जा समायना। लिफ्ट दङ आरोना पुरा। थाखो गाखोलायनाङा। लिफ्टआव थांबानो जायो। नै नाजाराखौ नाय। जा समायना आयौ। दा बुंखासै आरोना। आंजों सासे लोगो दं। सम बिथांखौ आं केमेराखौ हमनाय आरोना। मालाबा मोजां भिउ फैयोना बेखौ लानो आंना लोगोआ बन्दुआ। नै थांबाय थादों जों। थाबायनानै थांबाय थाबाय आरोना। बासनिफ्राय ओंखारबाय ना। दा जों मेट्र' गाखोनोसै। मेट्र'नि फ्लाइअभार बियो। नै पुरा हा सिङाव खारलांसै जों मेट्र'जों। नै गाहायनि भिउखौ नाय लोगोफोर। जा समायनाखा। एकदम दा बुंखासै आरोना। फरेनाव थानाय बायदिसो मोनो। लोगोफोरा बरिं जाबाय नामा भिडिअखौ नायबाय थानानै? नायबाय था लोगोफोर, बरिं दाजा। बहा थांगासिनो दं? नै नोंथांमोना फाइनालि नुनो मोनगोन जों बहा थांगासिनो दं। दा मेट्र' स्टेशन मोनबाय। मेट्र' स्टेशनाव जों दा कार्डआव फैसा सोनोसै आरोना। जोंना कार्डआ फैसा जोबनानै दं। नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि कार्डआव बेसे फैसा दं। माने नोंथांमोनाव जुदि मालाबा मेट्र'जों ट्रेभेलिं खालामनो सानो, कार्ड बानायना ला मोनसे स्मार्ट कार्ड। होमबानानो फैसाया खम खारगोन आरोना। टिकेट जुदि दानो डाइरेक्ट फैसाया बारा खारगोन नोंसोरना। ओंखायनो कार्ड बानायनानै ला। दिल्ली बहाफोर जुदि स्मार्ट सिटि बहाबा बेफोराव साननैसो सप्तासे थायोब्ला मेट्र'जों जुदि बेरायनो सानो कार्ड बानायनानै ला। होमब्लाना नोंथांमोना फैसाया खम खारगोन। नै फैसा 100 थाखा सोनो नागिरदों कार्डआव, नाथाय एक्सेप्ट खालामाखै। मानो एक्सेप्ट खालामाखै नोंथांमोना मिथिनो मोनगोन।
नायबाय था एसे मोजां नायनानै ला नोंथांमोना बेनि गेजेरजों माबाफोर सोलोंनोबो मोननो हागौ बै फैसा सोबाय थादो फैसाखौ एक्सेप्ट खालामाखै माने बे मेसिनाव UPI ल' एक्सेप्ट खालामो आरोना जों मिथियाखैमोन माने UPI होनबा बारक'डजों स्केन खालामनानै गुगोल पे एबा फन पे नोंनाव मा दं बेजों पे खालामनांगौ आरोना होमब्लानो एक्सेप्ट खालामो जों गुगोल पे जों खालामदो नै गुगोल पे जों खालामखांबाय 100 रुपिस जाबाय आरोना नै फाइनालि जों मथा मथि जाबायखौनो होनना ला नै जाबाय जोंना नोंथांमोना बिदि खालामबानो जाबाय जेबो गिनांगौ गैया केस लायाबाथाय गुगोल पे खालामबानो जाबाय आरो जुदि गुगोल पे आव फैसा गैयाबा केसजोंबो बिदिनो डाइरेक्ट मेसिनाव 100 बा 200 सोबानो जाबाय नै कार्डखौ स्केन खालामनानै हाबबाय आरोना 120 थाखा दं आंनि कार्डआव बारा गोजान थाङा जोङो सिङाव दासो एन्ट्रि जाबाय जों मेट्र'खौ गाखोनो हासिगोन आरोना बेहाय टिकेट जेबो चेक खालामनायनि खुनु फायदा माबा गैला डाइरेक्ट मा लकेसनाव थांगोन थांबाय थाबानो जाबाय आरोना जेथिया मेट्र'निफ्राय ओंखारगोन होमबाना अट'मेटिकलि नोंनि कार्डनिफ्राय फैसाखौ दानना लांगोन आरोना बेयाव रावबो टिकेट चेकिं खालामनायनि माबा गैया डाइरेक्ट डिजिटेल नै जों लिफ्टजों थांबाय आरोना थांगासिनो दं स्टेशनखौ मोनबाय मा फाइनालि ट्रेन मेट्र'खौ नेगासिनो दं आरो दा मेट्र' नै बिथिं मेट्र' फैयो नै साइडनिफ्राय फैयो बै साइडनिफ्राय थाङो दा जोङो नेगासिनो दं नुलांगोन लोगोफोर बरिं दाजा लोगोफोर नै जेब्लाब्लानो गाजा साइज गैयाबाबो ससमा गाननानै नेगासिनो दं बै साइडथिं नै मेट्र' फैदो बेबिथिं थांसिगोन बे मेट्र' दा जोङो बेथिं थांगोन आरोना बैथिं फैनायखौ नेबाय थादो 5 मिनिटबो नाङा लोगोफोर एकदम दसेनो 2 मिनिट 1 मिनिट एकदम थाबनो फैयो एकदम टेनसन गैया जेबो बरिं नङा आरोना मेट्र'जों बेरायनो बिराद इन्टारेस्टिं दानो फैयो दानो थाङो दानो फैयो दानो फैयो माथ्र' नों एसे सेन्सियार जानांगौ माने बे मेट्र'नि गेटआ अट'मेटिकलि खुलियोना बेहाय बिखेखके हिन्जावफोरा बे दुपट्टा सारि गानना फैबाथाय गोलाव बिरोना बे एसे गिनो गोनां जायो आरोना ओंखायनो एसे मोजां बेखौ लानानै गाखोनांगो मालाबा दरजायाव नांथाना थायो मानसिया हाबनानै दुपट्टाया नांथाबोयो ओंखायनो सिनसियारलि मोजां गाखोनांगौ आरोना नै गाखोबाय मेट्र' सिङाव सुट भिडिअ लागासिनो दङ गाजा हाय लोगोखौ हाय होनना बुंदों ओइ नैथिं नेपालनि सिख्लाफोर जिरायना दं मेट्र' जिरायनो बिराद मोजां टेनसन गैया मानो होनबा गरमबाबो एसि थायो टेनसन गैया खुनु गरमनि खोथायानो गैया पुरा एसि चालु जाखायो लोगोफोर नै मेट्र'निफ्राय ओंखारलायबाय नैबे मेट्र' सिंनि नाजारा जों दा मेट्र'निफ्राय ओंखारबाय दा मोनसे जायगायाव बेरायहैनो आरोना नै नुसिगोन नोंथांमोना नै सिर'जिनी मार्केट दिल्लीनि पुरा बेहाय मार्केट पुरा गिदिर मार्केट दं आरोना बेहाय मा मोनो नोंथांमोना नुनो मोनगोन नै नायलांबाय था आइथिं होनो जायगा मोना आरोना लोगोफोर ओरैबायदि नै मानसिनि गेदारिंखौ नाय फाग्लासो जाखागोन ओरैबायदि बहानिफ्राय फैयो मिन्थिया आरोना पुरा बेहाय गस्ला लंपेन्ट जुथा बिराद खमाव मोनो ओंखायनो बेहाय बेरायनायजों लोगोसे गावनि नांगौ बुस्थुखौ बायना लांनोबो फैयो आरोना नोंथांमोनाबो जुदि खम बेसेनावनो गस्ला लंपेन्ट देलायनाय मुवा बायनो गोसो दोङो सर'जिनी मार्केटाव फैनानै पुरा बायनानै लांफैनो हागोन आरोना 1000 थाखायावनो बेग भर्ति जागोन 1000 थाखायाव सिख्लाफोरनि बुस्थुफोरखौ बिराद खमाव मोनो दा बावखा सिख्लाफोरा सर'जिनी मार्केटखौ बेराय मोनाबाय बेरायनायाथ' बहुत बेरायबाय
बे गासैखौबो देखायजोबनो हादिया लोगोफोर दा नै मोनालायबाय दा शपिं मलाव हाबनोसै जों दा मोनसे शपिं मल हाबनोसै आरोना स्टेशन खाथियावनो दं नैबे जाबाय डेकाथलननि फ्रन्ट शपिं मल बियो डेकाथलन स्पर्टनि बिराद मोजां मोजां बुस्थु मोनो बेयाव सिङाव हाबना फैखांबाय भिडिअ शुट लानाय जादिया दा नै लोगोफोर फाइनालि नोंथांमोना मिथिनो मोनसिगोन आं मानो फैदोंमोन लोगोफोर आं दिल्लीयाव फैनाय मेन कारनानो जादोंमोन बेरायनायजों लोगोसे आं जुथा बायनो फैदोंमोन आरोना नै आं दा पुमानि श'रुमाव हाबबाय जुथा नायनोसै आं दा मा जुथाखौ लानाय जायो माबे मोनसेखौ जायखौ मोजां मोनो बेखौनो लांगोन नै नायबाय थादों आं दा लोगोफोर बोरै नुदों जुथाखौ नायनानै कमेन्टआव खोन्थाहर आं दा जिखुनु मोनसे लागोन आरोना ओइ मोनसे ट्राय नायबाय थादों गाननानै BMW नि लग' दं बियो बै जुथाया आं गाननाया पुमा ब्रेन्डनि आरोना दा आङो बै आखायाव लानायखौसो बांसिन मोजां नुबाय आरोना बै गाननायनिस्राय दा बे मोनसेखौ ट्राय नायनोसै आं लोगोखौ केमेराखौ हमनो होबाय थादों आरोना ओमफ्राय लोगोनाव सोंबाय थादों मा मोनसेखौ मोजां नुदों होनना लोगोआबो जाहैदों आरोना बै मोनसेखौनो ला बिराद सालदों होननानै बाट मिथिया आरोना सालदों ना गैया लोगोफोरासो मिथिगोन नोंथांमोनासो मिथिगोन माबे मोनसेया मोजां दाथ' आंनि मेगनावथ' दा आंबो नै दा बे मोनसे जा ट्राय खालामबाय थादों बेखौ मोजां नुदों आरोना बेखौनो लानो सानदों दा गानना नायनोसै कम्फर्टेबल जायोना नाया आंना 9 नाम्बार नांगौ नै गानना नायबाय आं दा एसे सालोबाय आरोना ग्लासाव नायनानै बोरै नुदों गावखौनो नै जाबाय आरो दा बेखौनो लानोसै बायदि सानबाय आं मा गाननानैबो बिराद मोजां नांदों कम्फर्टेबल एसे गोजौ नांलायलायो थिया मोनना एसे गावखौनो गोजौ नांलायलायो लोगोफोर लानोसै लोगोफोर जाबाय लोगोफोर आंना बेनोमोन दिनैनि ब्लगा आं जुथाखौनो बायनो फैदोंमोन माने गेजेराव बेरायनायफोरखौ खोन्थाबाय आरोना आरो बहुत जायगायाव थांदोंमोन माने केमेरा लानाय जादिया देखायजोबनो हायाना लोगोफोर बिराद गोलाव जायो भिडिअआ दा बिलिं खालामदो नै फाइनालि लाबाय आं जुथाखौ पुमानिफ्राय पुमा ब्रेन्डनि अफाराव मोनदों आं एसे डिसकाउन्ट दंमोन बे जुथानि दामखौ कमेन्टआव खोन्थाहरनोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि जुथाखौ बोरै नुदो कमेन्टआव एसे फोरमायहरदो आरो बेनि प्राइसखौ आं कमेन्टआवसो खोन्थानोसै आं एसे डिसकाउन्टआव मोननाय जादों जुथाखौ लोगोसे रक सेलार आरोना पुमानि सेलार बियो माने जुथाफोरखौ देखायनो हायो बोरै बिराद तेल मारियो आरोना खोला होननानै एकदम नै ओंखारबोबाय पुमा श'निफ्राय दा रुम फारसे थांबाय थांनोसै दं दा गोसोआ फुरथि जाबाय आंना बिराद मोजां मोनबाय माने आं बेखौनो लानो फैदोंमोन जुथाखौनो बायनो फैखादोंमोन आं दा नै फाइनालि बास गाखोफिनबाय बासआ सेम बास बे बासखौनो मोनफिनदों जों सेम बास आरोना नै लांदां मोनाबिलि नोजोराखौलाय लोगोफोर नै बिराद समायना जायो लाइटिं पुरा बिल्डिं गोजौना बिराद मोजां नुयो साइडथिं नै लोगोफोर भिडिअखौ दिनैनि थाखाय बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय थेंक इउ फर सापर्टिं नायनायनि थाखाय जोबोर साबायखर बावबाय थेंक इउ